तामुलपुर जिल्लानि खुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय बागाजुलि सनालिपारा थांनाय हरनि समाव हाग्रानि मासे मैदेरा थैनानै थायो। खमैबो 2 बोसोरनि मासे मैदेर फिसाया हरखाबै थैनानै थायो। जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला थांनाय हरनि समाव खमैबो 4 हाग्रानि मैदेरनि फालोआ जाग्रा आदारनि आंखालजों सनालिपारा गामि फारसे फैदोंमोन। गामि फारसे फैनानै मा जाहोनाव हरखाबै बेफोरबादि थैनानै थाखो रावबो रोखायै बुंनो हायाखै। हरनि समाव जुब जुब अखा हानाय आरो मैदेर बिमानि गाबख्रावबाय थानाय सोदोबखौ खोनानानै साखाथिनि सुबुंफ्रा उन्दुनाय गैयै जानांदोंमोन। फुंनि समावसो बे हाग्रानि मैदेर थैनायखौ खौरां लानायनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। जाथाय थिलियाव खुमारिकाटा हाग्रा बिफाना सफैनानै थासारिनि बागै खौरां लायो। मख'नाया गोनांदि भारत-भुटान सीमा ओनसोलनि गामिफोराव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा आरो न'-बां आबाद बायदिफोरखौ खहा खालामबाय थायो। ঘটনাটো মানে নিশা 1:30-2টামান বজাৰ পৰা মানে আটাপাৰি আছে। কিয় এইটো হৈছে আমি নাজানো, বেলেগ দিনা এনেকুৱা নকৰে, কিন্তু ৰাতিপুৱালৈকে আমি গম পালোঁ যে এটা পোৱালি হাতী মৰি থকা, এইখিনি আমি গম পাইছোঁ আৰু চাইছোঁ। মই একদম ওচৰত যাই পেলাই চাইছোঁ। চাই পেলাই এতিয়া বহুত মানুহবিলাক চাই আছে, ৰাইজবিলাক আহি আছে, চাইছে। হাতীটো এনে মইতো দেখা নাই, বেলেগে দেখা মানুহবিলাক কৈ আছে কি 4টা আছিল বোলে, এই বাচ্চা মৰাইদি 5টা আছিল এনেকুৱা। তো মইতো ভাবি পোৱা নাই, কিন্তু ওচৰত এডাল সৰু গাছ ভাঙা আছে, এতেই মানে ভাঙিছে। এইটোৱে কিবা হেঁচা হেঁচি হৈছে নেকি, এইটো মই মানে ইমান মোৰ ডাউটটো এইটোৱে আৰু।